दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव आलादा रायजो बड'लेण्ड दाबिनाय बेखौ जागायग्रोदोंमोन आरो बे जागायग्रोनाय सान हिसाबै बड'लेण्ड डिमान्ड डे हिसाबै जोङो बेखौ उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव दिनै नैबे टंला सुमापारा गेलेग्रा फोथारनिफ्राय जागायनानै पानेरि डिमाकुसि खाग्राबारि हेरगाव खैराबारि कलायगाव मोदैगुरि भकतपारा कबिरालि बिनि उनाव हरसिंगा बेयाव जोङो नैबे भेरगाव साब डिभिजनखौ भेरगावनिफ्राय जागायनानै जोङो हरसिंगायाव फोजोबहैगोन बेराफारसेथिंजाय उदालगुरि जिल्ला एबसुनि दैदेननायावनो आरोबाव उदालगुरि साब डिभिजननि सिङाव बरसलानिफ्राय जागायनानै बेबो फैयै फैयै हरसिंगायाव जोबफैगोन दा नंखायनो दिनैनि जि 2 मार्च आलादा रायजो बड'लेण्ड दाबिनाय जि सान बेजों लोब्बा लाखिनानै जोङो नैबे बाइक रेलिनि गेजेरजों सारा बुहुमनि बर'फोरखौ खौसे जानानै जेरैखि जाया आलादा रायजो बड'लेण्डखौ मोनफुंनांगौनि खाथिराव जोङो बयबो जयै ओंखारनानै आलादा रायजो जि बड'लेण्ड दाबिनाय बेखौ जोङो जाफुंसार खालामनो थाखाय बयखौबो जोङो बाहागो लानो थाखाय